हामबाय गोजोनथोंसै बे समाव गासै अनजाग्रा ज्योति प्राइम मिनिस्टारखौ नायग्रा अनसायग्रा गासै बिमा बिफायारि बिदा फंबाय आरो बिबोनानावमोन दिनै आं बे समाव सासे जोंनि गेजेराव अनसुला फादार जाय मानगोनां फादार पिटर औवारि जोंनि बे साराइबिल पारिसनि पारिस प्रिस्ट बिथांखौ आं दिनै लोगो मोनफैदों बेनिखायनो सिगाङावनो पास्टरखौ हामबायनायजों लोगोसे अनसुला फादारखौ आंनि गोरबोनि अननायखौ होनानै बिथांनो गोजोननायखौ जासिबाय गोजोन्थों फादार गोजोनथोंसै बेजों लोगोसे आरोबाव जाय फादारनि खाथियाव जिरायनाय जाय एलबार्ट नार्जारि बिथाङाबो दिनै जोंनि गेजेराव दं आरो बे एलबार्ट नार्जारि बियादै फिसाखौबो आंनि गोरबोनिफ्राय अननाय होनानै बिथांनोबो आं गोजोननायखौ जासिबाय गोजोन्थों अब्ला अनजायग्राफोर दिनै नोंथांमोना जोंनि गेजेराव जाय एलबार्ट नार्जारि लोगोसे आरोबाव जोंनि बे साराइबिल पारिस प्रिस्ट बिथां फादार पिटार औवारिनि जों दिनै बे समाव बिथांनिफ्राय माखासे गोबांथार मोजां सोलोंनो गोनां सोंनायनि फिननायखौ जों मोननो लुबैदों जों मोननो लुबैनायजों लोगोसे आरोबाव नोंथांमोननि बे इउटुबनि गेजेरजों जोङो नोंथांमोना खोनासंनो हागोन आरो जायफ्रा जोबनायसिम बे बिथांनि गियाननि रोंगौथि बाथ्राफोरखौ बेसेन गोनां रावफोरखौ नोंथांमोना बेनिफ्राय खोनानो मोनगोन आरो जोंनि मानगोनां एलबार्ट नार्जारिया गोबां माखासे सोंनो गोनां बिथाङा सोंगोन आरो बिनि थार फिननायखौ बिथाङा जोंनो होगोन बेनिखायनो फै जों अब्ला जोंनि अनजायग्रा एलबार्ट नार्जारिया गावनि सोंनो गोनां माखासे सोंथिखौ बिथांनो सोंनो थाखाय थाम थिम जाबाय जों खोनासंनो आं बेनिफ्राय बिथांमोननि सोंनाय फिननायखौ आंबो नेना थांसै आं बेनिफ्राय एसे नागारथ'नोसै खुलुमबाय बयखौबो लोगोसे आंनिनो पारिस प्रिस्ट फादार पिटार औवारिखौ बे चेनेलाव बरायनाय थाबाय दा किसुमान फोसावनो गोनाङा बेनो आरो ना माने जोंनि केथलिक धोरोमाव गोबांफोर बिदिनो बेले बेजे दा बेफोरखौ मिन्थिनो जोंहा बिराद गाहामथार आरो गोनांथार दा बेखौ नोजोर बोनानै आं किसुमान फादारखौ बेखिनि मोगा मोगियाव दा बेखौनो सोंनो लुबैदों आरो फादार जेन'बा बे चेनेलाव बरायनाय थाबाय दा बेवहाय मोनसे सोंनो गोनाङा बेनो फादार जेन'बा जोंहा धोरोमनि जेन'बा जोंनि केथलिक समाजावबो गोबां आफादफोर दङ औ ओमफ्राय बे आफादफ्राव जेन'बा हमनानै ला खालि मा बेफोरबायदि आफाद दानायफ्राव खालि इन्टेलेक्सुवेलफोर गोरा गोरा गिदिर गिदिर फरायनाय बेफोरबायदियाल' बिदिनो प्रेसिडेन्ट सेक्रेटारि जानो हायो ना हाया जेन'बा साधारन सिम्पोल मानसिफोर थायो बिसोरहा बेफोरबायदि माने प्रेसिडेन्ट सेक्रेटारि जानो हानायनि खाबु थागोन ना थाया नोंनिबा फादार नों मा होनो गिबियावनो बयखौबो आंनि खुलुमनाय जासिहरबाय जिसुआव बाख्नाय जाथों आं बेखौनो बुंगोन गिर्जानि जारिमिननिफ्राय जोङो जेब्ला नायो बेखौ जों मिन्थिनो हागौ जे इसोरनि खामानिखौ मावनो थाखाय इसोरनि बोरखौ नांगौ बे इसोरनि बोरजोंसो जोङो इसोरनि खामानिखौ मावनो हायो सासे मानसिया गोरोंबो जानो हागौ एबा रोङैबो जानो हागौ रोंनाय रोङैजों इसिबां जोंहा लोब्बा थानांगौ गैया नाथाय बबेखौ जोङो बांसिन ध्यान होनांगौ होननानै बुङोब्ला सासे दैदेनगिरि जोङो फसंनो सानदोंब्ला एबा सायख'नो सानदोंब्ला बे सुबुङा इसोरजों नांथाबग्रा जानांगोन एबा इसोरनि बोर गोनां मानसि जानांगोन जाय सुबुङा इसोरनि बोर दङ बे लेखा गोरोंबो जानो हागौ एबा लेखा रोङैबो जानो हागौ बे मानसिया इसोरनि खामानिखौ मोजाङै मावगोन नाथाय जाय सुबुङा इसोरजों जेबो लोब्बा गैया बे सुबुङा माने इसोरनि रायजोनि थाखाय समायथाव नङा एबा लेखा गोरों जाब्लाबो सोरबा मानसिया गावखौनो गाव इन्टेलेक्सुवेलि बिराद माने हाइ एबा गोजौ थाखोनि मानसि होननानै सानो बेफोरबायदि सुबुङा बियो जोंनि थाखाय खामानि होनाय नङा मानो होननानै बुङोब्ला बियो इसोरनि मावनायफोरखौ मोनथिनाय नङा आरो इसोरनि बोरजों सुफुंजायै मानसिया बियो जेब्लायबो गोरोन्थि मावो दा जोङो जारिमिनाव थांबाबो जों बेखौनो नुयो गोदो गोदायनि समाव साउल राजा आरो लोगोसे जोंहा दं डेभिड राजा औ साउल राजाया मोनसे समाव इसोरजों सायख'जादोंमोन नाथाय जेब्लानिफ्राय बियो इसोरनि बाथ्राखौ खोनासङाखै अहंखार जाबाय बै समनिफ्राय बेनियाव इसोरनि बोरा गैलियामोन बेनिखायनो बियो गोमालांदों बियो जेब्लानो दावहा नांनो थांदों बे दावहायाव बे जेननानै फैदों दावहा नांनो थाङो आरो जेननानै फैयो आरो थाङो आरो जेननानै फैयो गोबां मानसियानो दुखु सैनो गोनां जादों साउल राजानि समाव फारसेथिं डेभिड राजाया इसोरजों नांथाबग्रा मानसि बेयो जेब्लानो दावहा नांनो थाङो अब्लानो बेयो देरहाबोयो
आरो दावहा नांनो थाङो आरो देरहाबोयो आरो दावहा नांनो थाङो आरो देरहाबोयो बेबादिनो जाय सुबुङा इसोरजों नांथाबनानै थायो बे मानसिया जोंनि दैदेनगिरि जायोब्ला बे मानसिया देरहासार जागोन आरो बेजों लोगोसे जोंबो देरहासार जाफागोन आरो जाय मानसिया इसोरनि बेरेखा सोलिग्रा मानसि इसोरनि बाथ्राफोरखौ खोनासङा जाय मानसिया इसोरनि गियान गैया एबा इसोरनि बोर गैया बे मानसिया जोंनि दैदेनगिरि जायोब्ला गावबो थैगोन लोगोसे गुबुनफोरखौबो थैनायाव लांफागोन उनथिंजाय जुथ' फलोवार्सफोर दं जेनेबा जायफ्रा माने माबाफोर दं बिसोर बेबादिनो जायो आरो रोंनाय रोङिखौ लानानै जोंहा मालाबा समाव ओरैबायदि जायो आं गोरों हिसाबै आं दैदेनगिरि जानो मोननांगौ नैबे लजिकआ माने धोरोमनि बेलायाव बियो समायथाव नङा गनायथाव नङा सोरबा सासे मानसिया गोरों जानो हागौ नाथाय बे लेखानि थाखाय गोरों जाहैबाय फोरोंनायनि थाखाय इसोरनि रायजोनि थाखायथ' बेयो समायथाव नङा माब्रै होननानै बुङोब्ला जाय मानसिया माने गोरों जेनेबा बबेयाव गोरों पलिटिक्सआव गोरोंबा बे पलिटिकेल साइन्सफोरखौ फोरोंनो हाबाय एबा राजनितिकआव गोरों जानाय हिसाबै राजनितिकआवसो बे मोजां जागोन नाथाय धोरोमनि बेलायाव बेबादिया माने सोलिया दा धोरोमनि बेलायाव होननानै बुङोब्ला जाय मानसिया इसोरजों नांथाबो इसोरखौ फोथायो इसोरनियाव भरसा खालामो नैबेबादि सुबुङासो इसोरनि बोरजों सुफुंजायो आरो इसोरनि बोर थानाय मानसियासो जोंनि दैदेनगिरि जायोब्ला जोंखौ जेब्लायबो मोजां लामायाव थार लामायाव जोंखौ दैदेनलांबाय थागोन दा बेबादिखौ जों नुनो मोनो दा बे हिसाबै जोंनो दैदेनगिरिखौ माबादिखौ नांगौ होननानै बुङोब्ला जाय सुबुङा इसोरजों नांथाबो जाय सुबुङा एसेबाबो उदै बासिनो हायो जाय सुबुङा एसे आर'जावहाय थानो हायो दा जोंनि बेलायावनो नाय जोंनि फादारफोरनि बा जोंनि धोरोमनि खामानिनि बेलायाव जेरैहाय कंग्रेगेसनफोर दा बेवहायबो जों नुनो मोनो बिशप सायख'नायनि सिगां जोङो आर'जाव थाग्रोयो बिग्रोयो दा बेनि उनावसो जोङो जोंनि दैदेनगिरिखौ जों सायख'यो जोंहा गोथार पापाखौ सायख'नो गोनां जायोब्ला जोङो बिग्रोयो इसोरनियाव भरसा खालामो आमुखाया बिराद लेखा गोरोंलै जों बेखौ बिशप फसंनोसै बेबो सानसे साननै नङाना फादार बिनाय जायोथ' जों बेबायदि खालामा जे सोरबा सासे मानसिया गोरों जानाय लोगो लोगो बेखौ जों बिशप फसंनांगौ बा पापा फसंनांगौ बे नङा नाथाय जों आर'ज खालामो मानि थाखाय खालामो जोङो इसोरनि माबाखौ जों नेनानै थायो इसोरा मा फिन होयो बे मानसिया समायथाव नंगौ ना नङा इसोरा हामजायो ना हामजाया जों बेखौ नायनानैसो बे मानसिखौ जोङो जोंनि दैदेनगिरि एबा जोंखौ दैदेनग्रा जों फसङो बेबादि जायो गिर्जायाव बेनिफ्राय बे प्रभिन्सियेल सेलेक्सन खालामनायावबो बेबादिनो जायखौ जोङो धोरोमनि माखासे खामानि मावनो थाखाय प्रभिन्सियेलफोरखौबो सायख'नाय जायो दा बे समावबो गोबांथार फादारफ्रा ज' जानानै प्रभिन्सियेलखौ सायख'नो थाखाय आर'ज खालामो बेबादिनो सप्तासेसो आर'ज खालामनायनि उनाव रिट्रिटनि उनावसो बै प्रभिन्सियेलखौ सायख'नाय जायो बेयो जाहैबाय इसोरनि गोसोखौ नाजावनाय ना बेबादि दा गोबांथार बेबादिनो बाथ्रा दङ जोंनि खृष्टान धोरोमाव फारसेथिं जोङो नायनो सानोब्ला एसे साबधानबो जानांगौ जेनेबा खृष्टान समाजनि बेलायाव गोदोनिफ्राय जिसु खृष्टनि समावबो जायफ्रा गोरों गोरा बिसोरो गोबाङानो आन्दायदों नाथाय जायफ्रा अर्डिनारि सुबुं बिसोरसो फोरबो जिसुखौ नाजावनो हादों नैबे बाथ्राखौबो जों साननो गोनां मानो होननानै बुङोब्ला गोरों गोरा होननानै बुङोब्ला हेरद राजा आरो राजा रानि आरो काइफास बे सासे गाहाय दौरि आरो बेजों लोगोसे माखासे दौरिफोर आरो नैबे फारिसिफोर बिसोर गोरों गोरा आरो सादुकिफोर स्क्राइब्स एबा लिरगिरिफोर बिसोर गासैबो बिसोरो गोरोंजोबमोन नाथाय फोरबो जिसुखौ बेरेखासो थांजोबदों बिसोरो बिथांमोना जिसुखौ नाजावनो हायाखै जिसुखौ सिनायनो हायाखै अब्ला रोंनायनिथ' मा मुलाम्फा थाखो रोंनायनिथ' जेबो मुलाम्फा थायाखिसै नैबेबादि जादों फारसेथिं आरो जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला संसाराव फैयो बिनि गासैनो सोलोंसाफ्रानो माने ना हमग्रानो सोरबा सिम्पोल साधारन मानसिखौसो बियो सायख'दों दा बेबादि नङा जे जिसुनि सोलोंसाफोरनि गेजेराव गोरों गैया सासे सानैया दङमोन नाथाय बांसिनानो लेखा रोङै एबा ना हमनानै गावनि जिउखौ खांग्रा बेफोरबादिखौ जिसुआ सायख'दों गावनि सिम्पोल साधारन मानसिफोरखौ सायख'नानै माने जोंनि गिर्जानि दैदेनगिरि फसंदों दा हमनानै ला गोथार पिटर जायहा जिसुनि सोलोंसाफोरनि गेजेराव बयनिख्रुइ हेड जानानै थाबाय एबा बेनो माने गिबि बा बेखौ जोङो गाहाय सासे जिसुनि सोलोंसा होननानै जायखौ जों बुङो जायहा दैदेनगिरि जानायनि बिबान मोनदों बे सुबुङाबो ना हमग्रासोमोन आरो बियो गोरों मानसि नङामोन सासे रोङै मानसिखौब्लाबो फोरबो जिसुआ बिनि मैखुनखौ नायनानै बिनि साननायखौ नायनानै बिनि गोसो मोदोमखौ नायनानै एबा बिनि
इसोरनि फारसे फोथायनायखौ नायनानै बेखौ दैदेनगिरि फसंदों सायख'बाय नाथाय गोरों मानसिया बे समाव दङमोन बुंनो थाङोब्ला औ माथिउआ एसे गोरोंमोन ना माथिउआ गोरोंमोन जानो हागौ जुदास इस्कारितआबो गोरोंमोन नाथाय बे गोरोंफोरनि गेजेराव बिथांमोननिया एसे सासेया आन्दायलांदों दा जियानो जाया आं बेखौ बुंनो थाङाखै जे माने गोरों मानसिफ्रा गाज्रि बा हाया बेखौ बुंनो थाङाखै नाथाय इसोरजों नांथाबनानै थानो हादोंना हायाखै नैबेखौ साननो गोनां नैबेयो माने जोबोद माने गोनांथार जायो जाय मानसिया इसोरजों नांथाबग्रा जाय मानसिया एसेबाबो खस्थ' लानो हायो इसोरनाव सोनारनानै खामानि मावग्रा आर'जाव थाग्रा एबा उदै बासिग्रा नैबेफोरबायदि सुबुङासो माने जोंनि गेजेराव माने दैदेनगिरि जानो समायथाव बेनिखायनो सोरखौबा जों दैदेनगिरि फसङोब्ला बेखौ जों नायनांगोन बे मानसिया आर'ज खालामो ना खालामा उदै बासियो ना बासिया एबा इसोरनि बुंनाय बाथ्राखौ लानानै बियो सोलियो ना सोलिया साक्रामेन्टफ्राव बाहागो लायो ना लाया जेनेबा गिर्जा प्रार्थनाफ्राव बाहागो लायो ना लाया दौरिजों मोजाङै सोमोन्दो थायो ना थाया औ बेफोरखौ जों नायजोबनो नांगौ बे गुबुनफोरखौ एसेब्लाबो अननाय हेफाजाब होनाय बेखौ खालामो ना खालामा नैबेफोरबादिखौ जों फारसेनिफ्राय नायजोबनांगौ जायो फारसेनिफ्राय मोजांखौथ' जों मोननो हाया नाथाय बिनि गेजेरावबाबो जोङो सायख'नो गोनां जाहैयो मालाबा समाव औ नैबेबादि जाहैयो मोजाङानो जादों फादारा बेखिनिखौ ओमफ्राय नैबेखिनिखौ फादार जों मिन्थिबावनो लुबैदों जे जेनेबा हमना ला गेजेर ससेनिफ्राय केथलिक नङामोन जेनेबा केथलिकआव फैबाय ओमफ्राय बेफोरबायदि जेनेबा जोंनि मण्डलिफ्राव बेफोरबायदि गोदानै फैनाय केथलिक जानायफ्रा बिसोरो मा जेनेबा गिर्जानि दैदेनगिरि जानो हायो ना हाया जेरै प्रेसिडेन्ट सेक्रेटारि गेजेर ससेयाव बिसोरो केथलिक जाबाय दा बिसोरबायदि मानसिया बेफोरबायदि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बा सासे दैदेनगिरि महरै जानो हायो ना हाया नोंनिबा माबायदि मा खालामबा गाहाम बेफोरखौहाय गोदान मानसिखौथ' जों मा बुंगोन माने बिसिनाव इसिबां एक्सपिरियेन्स गैया बेखौ जों बयबो मिथिखागौ नाथाय इसोराथ' मानसिनि मैखुनखौसो नायो नालाय मैखुना मोजां ना गाज्रि नैबेखौ नायनांगौ दा गोदान खृष्टानफोरखौ बिबान होनायाव जोङो एसे सानै हयैसो जोङो होनांगौ ना मानो होननानै बुङोब्ला जों बिसोरखौ बारा मिन्थिथ'वाखै मोनथिनो नांबावगौ आरो बिसोरबो रोंनो नांबावगौ गोबांथार खोथाफोरखौ बुजियाबो जानो हागौ दा बे हिसाबै माने इसेबां अकस्मात एबा थाबैनो बिसोरखौ बिबान होनाया आंनि हिसाबाव माने एसे साननो गोनां जायो आरो ना आं बुङा जे होनो नाङा होननानै नाथाय होयोब्ला माबाफोर मोनसे उसुबिदा जानो हागौ नामा नैबेखौ एसेबाबो माने सानग्रोनो नांगौ मानो होननानै बुङोब्ला गोदान मानसिया एसे एक्सपिरियेन्सआव एसे खम जायो माने मोनदांनायाव एसे खम जायो बै फुराना मानसिया एसे बारासिन जायो मोनदांनायाव एक्सपिरियेन्सा बारा जायो दा बे हिसाबै फुराना मानसिखौ जोङो सायख'नायाथ' बे गाहामखा नाथाय गोदान मानसिखौ एसे जोङो साननो गोनां जायो बिबान होनायनि सिगां दा आं बुङा जे गाज्रिथ' नङा जेनेबा गोदान मानसिया गाज्रि बेखौ बुंनो नागिराखै माने गोदान मानसिखौ जों एसे नेथ'नांगौ आरो ना आं बेखौसो बुंनो नागिरदों सम होग्रोनांगौ बिसोरो एसे एक्सपिरियेन्स मोननांगौ दङ मालाबा समाव फैनाय लोगो लोगो जों बिबान होयो नैबेयो माने इसिबां समायथाव नङा नामा बादि आंनि माने साननायजों आं बेखौ नुहुरो आरो आंनि साननायजों आंनि बुंनांगौआ बे आरो औ सोलोंग्रो एसे रोंग्रो एसे मिथिग्रो आरो मिथिखांनानै रोंखांनानै बिबान लायो बेयो मोजां जाहैगोन आं बेखौ माने मिजिंथिबाय आरोना सायख'खागोन जेनेबा गोरों मानसि बेबायदि जायो नाथाय फैनाय लोगो लोगो जे बिबान होनांगौ एसे रोङै मानसिखौ बा मोनथियै मानसिखौ दासो सोलोंहांदों बेबादि मानसिखौ जों बिबान होनाया इसिबां माने समायथाव नङा आंनि साननायजों आरो बेयो आंनि साननायजों समायथाव नङा नामा आं बिदि नुहुरो नैबेबादि आरोना मोजाङानो जादों दा मोनसे खोथाबाव जेनेबा जोंहा पेरिसफ्राव मण्डलिफ्राव जेनेबा गोबां दैदेनगिरिफोर दं जोंहा दा बैसोर दैदेनगिरिफ्रा माबादि जानांगौ माबादि जानाया गाहाम बेखौ नोजोर बोनानै फादारा एसे बरनायोब्ला बिराद गोजोन बावगोन आरो दैदेनगिरि हिसाबै जाय मानसिया जोंनि ख्रिस्ट' धोरोमनि दैदेनगिरि जानो हास्थायो गिबियावनो बिसोरो इसोरजों लोब्बा थानाया गाहाम नाम्बार वानावहाय इसोरजों लोब्बा थाथारनांगोन आर'जाव थाग्रा मानसि जाथारनांगोन जाय मानसिया आर'जाव थाया बिनायखौ जुदि हामजाया बा बिनाय गाबनाय गैया इसोरजों जेबो सोमोन्दो गैया बै मानसिया गोरोङानो जा रोङैयानो जा जियानो जाया जों बेखौ माने दैदेनगिरि जाहोनाया बे समायथाव नङा सोरबा सासे मानसिया लेखा रोंनानै फैबाय एसे बुंनो हायो बेखौ जों दैदेनगिरि फसंनांगौ बे समायथाव नङा आं बेखौ माने खाथां बुंनो लुगैयो दैदेनगिरि जानाया बेबादि जानांगौ बे मानसिया
फुरा माने इसोरजों नांथाबग्रा जाथारनांगोन औ बे फार्स्ट क्वालिटि बियो इसोरजों नांथाबग्रा मानसि जानांगोन आरो इसोरजों नांथाबग्रा मानसियासो इसोरनि गोसोखौ मोनथियो नों दैदेनगिरि जानानै नों मा खामानि मावगोन जेनेब्ला नों इसोरनि खामानि मावगोन ना नोंनि गावनि साननायजों नों खामानि मावगोन इन्टेलेक्सुवेल मानसिया साननो हागौ आं गोरोंखा आं मिथिखागौ बेबादि होननानै गावनि गोसोखौनो माने इसोरनि गोसोबादि मावनो सानो नैबेयावहाय आन्दायनाय फैयो आरो गोबांथार मानसिया बेबादिनो माने जायाखै नङा जाबोबाय जों नुवाखै नङा नुबोबायबो दा बे हिसाबै माने गोरोन्थि खालामबोनायखौ जों नुबोदों बै समावबो जिसु ख्रिस्ट'नि समावबो गोरों मानसिया बेबादिनो आन्दायबोनायखौबो जों नुबोदों दा बे हिसाबै दा आं बेखौनो बुंनो सानगोन जेनेब्ला जाय मानसिया इसोरजों नांथाबनानै थायो बिसोरो आन्दाया आरो बिसोरो इसोरनि गोसोखौ मोनथियो आरो जोंनि बयनिबो थाखाय इसोरनि माने गोसोखौ मिन्थिनाया जोबोद गाहाम इसोरनि गोसोखौ मिन्थिनानै जोङो आगान सुरनांगौ आरो खामानि मावनायानो इसोरनि गोसोबादिसो खामानिखौ मावनांगौ बे नोंनि आंनि गोसोबादि खामानि मावनांगौ बे नङा जों खामानि मावगोन इसोरनि खामानिसो मावगोन नोंनि खामानि नङा आंनि खामानि नङा बा जोंनि समाजनि खामानि नङा बियो बे धोरोमनि खामानि बे धोरोमनि खामानि होननानै बुङोब्ला बे जाबाय इसोरनि खामानि आरो इसोरनि खामानि होननानै बुङोब्ला इसोरनि गोसोआ मा बेखौ जों मिथिनो नांगोन औ मिथिनांगोन दा जाय मानसिया इसोरनि गोसोखौ मिथियालासिनो खामानि मावनो ओंखारबाय बे माने हाखराव गाब्र'नाय बायदि जाहैयो औ गावथ' गाव गाब्र'खागोन लोगोसे गुबुनखौबो गाब्र' होफागोन खोख्लैफागोन नै बेबायदि जायो बेनिखायनो इसोरनि खामानि मावग्रा एबा धोरोमनि खामानि मावनो सानदों होननानै बुङोब्ला माबा मोनसे धोरोमखौ लानानै खामानि मावनोसै होननानै बुङोब्ला बे मानसिया गिबियावनो इसोरजों नांथाबग्रोथों बियो इसोरनाव आर'ज खालामग्रोथों आरो बेजों लोगोसे जोंना स्पिरिचुवेल डिरेक्टर माबाफोर थायो बिथांमोनाव एसे सोंथों साक्रामेन्टआवहाय मोजाङै बाहागो लाथों काउन्सिलिं बादि आरो जोंना माने दौरि फादारफोर सिस्टारफोर दं एबा जोंनि गेजेराव बिशप दङ बिथांमोनजों एसे माने मोजाङै माबा थानांगोन आरो ना सोमोन्दो थानांगोन औ हारसिं बहाबा थांनानै गावनि गोसोबादि खालामनो साननायाथ' बे जोबोद गाज्रि बिदिया मोजां जाया आरो बिदिया मालाबाबो सोरखिया आरो जोंनि केथलिक चार्चनि माने फोरोंनाय बायदि बे माने बानजाखाया बे जेबो माने उसुबिदा जागोन आरो उदायखानाय नङा आरो बे औ बे आरो लं रानिंनि थाखाय औ लं रानिंआवबो ओमफ्राय बे गेजेर खन्दआवनो माबा मोनसे नुजानो हागौ बेले बेजे खुनु मथे माबा जाया बेयो धोरोमनि खामानि मावनाय होननानै बुङोब्ला इसोरनि गोसोखौ मिन्थिथारनांगोन आरो बेखौ मिन्थिनानैसो नोङो आवगायबाय थानांगोन दा बिदिखौ खालामनो रोङाब्लाथाय जोंनि गेजेराव माने सावथुनाया फैयो ओमफ्राय बेले बेजेया फैयो नैबेखौ जोङो एकदम गोसोआव लाथारनांगोन दायो जोङो बयबो मिथिबाय फादार पिटार गोबां खोथा जोंनिफ्राय माने जोंनो मिथिहोबाय